At the very beginning I greet you all dear guys to Big Bodoland again, and today I going to teach you how to introduce about yourself, which will help you to get selected in any interview. So, let's proceed it. Firstly let me introduce myself. दाना नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांदो जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना भिडियोखौ बुजिनाय नङा बेनिखायनो जोबजासिम नायलांदो Well, my name is B. King Badosa. I belong to Assam. My highest qualification is MBA. I completed MBA from IIBS Kolkata. In 2017 dual specialize of human resource and marketing. So, for my background is concerned, in my family, there are 4 members including me. Besides parents, I have a sister only who is studying MCA, and my father is a cultivator, and my mother is homemaker. Andy have couple of hobbies. I fond of listening, music, dancing, traveling, singing. That's all. Thank you, sir. Introduce about yourself होनना बुङोब्ला गिबियावनो नोंथांमोना well सोदोबखौ बाहायग्रोनांगौ well ओमफ्राय बिनि उनाव नोंथांनि मुं my name is Bikram Bodos ओमफ्राय नोंथाङा मानिफ्राय belong खालामो I belong to Udalguri Assam बिनि उनाव नङाबा I am from Udalguri Assam ओमफ्राय बिनि उनाव नोंथांनि qualification details आव नोंथांनि qualificationखौ होबानो जाबाय so I am graduate in BA I am graduate in Commerce बा I am MA in English नङाबा नोंथाङा जुदि फरायगासिनो दंब्ला I am pursuing MA MSc BA BCom जिखुनु जा नोंथाङा मा फरायबाय थादों बेखौ pursuing होनना बुंनांगौ so I am pursuing MA BA BSc BCom from बा in Tezpur College बा Tezpur University next आव जाहैबाय नोंथांनि family details आव नोंथांनि याव माबोरै बुंनांगोन so for my family background is concerned in my family there are 5 members including me besides my parents and me I have only younger brothers बेफोरबायदि so he is pursuing BTech in IIT Guwahati बेफोरबायदि होबानो जाबाय ओमफ्राय नोंथांनि fatherनि name motherनि name ओमफ्राय father mother मा खालामो so my father name is S Kaklari बिथांमोना आबादारि बा he is a farmer cultivator my mother name is Videmari she is a homemaker she is a housewife she is a teacher she is a teacher of LP school so teacher बुंबानो जाबाय ओमफ्राय homemaker बुंबानो जाबाय homemaker बा housewife बुंबानो जाबाय next one जाहैबाय experience so experience is very important जेब्ला नोंथाङा अबेबा कम्पानिफोराव इंटरव्यू होयोब्ला बै इंटरव्यूआव नोंथाङा इंट्रोड्यूस होनाय समाव जेब्लाबो नोंथांनि एक्सपीरियंसखौ मेंशन खालामनांगौ जेराव नोंथाङा एक्सपीरियंस मेंशन खालामब्ला नोंथांनि सेलेक्ट जानाय चान्सेसआबो बांसिन बारायो सो नोंथाङा अरायबो एक्सपीरियंसखौ मेंशन खालामनांगौ नाथाय नोंथाङा लोगोफोरजों इंट्रोड्यूस होयोबा एक्सपीरियंसखौ मुंख'नांगौ जेबो इम्पोर्टेन्ट गैया सो नोंथाङा जेब्ला कम्पानियाव थाङो अब्लासो इंट्रोड्यूस होबा नोंथांनि एक्सपीरियंसखौ मेंशन खालामनांगौ जेराव नोंथाङा मेंशन खालामनाय लोगो नोंथांनि सेलेक्ट जानायनि चान्सेसआबो बारायो सो नोंथाङा एक्सपीरियंस दङबा I'm carrying on experience of 6 months in Wipro Private Limited as an assistant DM. बिनि उनाव next आव जाहैबाय बिनि उनाव नोंथांनि hobbiesनि details नोंथाङा मा खालामनो मोजां मोनो बेखौ नोंथांमोना फोरमायबानो जाबाय couple of hobbies बा I found listening music dancing playing volleyball cricket नोंथाङा जा खालामनो मोजां मोनो बेखौनो फोरमायबानो जाबाय ओमफ्राय etc etc ओमफ्राय नेक्स्ट आवनो जाहैबाय जोबथानायाव कनक्लुजनाव नोंथांमोना that's all होनना बुङो that's all ओमफ्राय thank you ओमफ्राय thank you खौ बिनि सिगाङाव नोंथांमोना बार बाहायनाङा जोबनाय समावसो नोंथांमोना thank you होनांगौ that's all thank you नोंथांमोना इंटरव्यू एबा जेखुनु जा कम्पानियाव इंटरव्यू होनायाव इंट्रोड्यूस खालामोबा मालाबाबो नोंथांमोना गावखौ myself एबा I am बुंनाङा I am होनना बुंजायो जेब्ला नोंथांमोना ओरैनो इनफर्मेल नोंथांमोना इंट्रोड्यूस होयोबासो नोंथांमोना I am होननांगौ सो बिनि सोलायै नोंथांमोना my name is खौनो होनबानो जाबाय myself होननाय सोदोबा दानि जुगाव सोलिला बे obsolete सो myself होननाङा मालाबाबो बे इनफर्मेल वर्डसो नोंथांमोना मालाबाबो myself होननाङा सो my name is Bikram Bodos होनबानो सो बे भिडिअनि डिस्क्रिप्शन बक्सआवबो माबोरै इंट्रोड्यूस खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं लिरनानै होगोन सो दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट होनो दाबाव आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव सो दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय